गोबां साखिफोरनि सिगाङाव आंनि फोरोंनायखौ नोङो खोनाबाय। बे फोरोंनायफोरखौ नोङो लादो आरो गुबुनफोरखौ फोरोंनो हानाय बादि फोथायजाग्रा मानसिफोरनोबो फोरोंदो। मानोना बे गाहाम रादाबखौ खोथाबायनायनि थाखायनो आङो थैनांदों आरो दाय गोनां बायदि खाजादों। नाथाय इसोरनि बाथ्राया जोबथेनानै दोनजाया। बिनिखायनो बिसोरो ख्रिस्ट' जिसुजों पापनिफ्राय लानानै बासायजानाय आरो जोबनो गैयै महिमाखौ मोननाय बादि इसोरनि सायख'नाय मानसिफोरनि थाखाय आङो गासैखौबो सैदों। गुबै बाथ्राया बेनो, जोङो ख्रिस्ट'जों थैफाबायब्ला बेजोंनो जोङो थांनानैबो थागोन। जोङो थैफायोब्ला बिजों जोङो सासनबो खालामफागोन। जोङो बिखौ समान लायाब्ला बिबो जोंखौ समान लानाय नङा। जोङो फोथायजाग्रा नङि जाब्लाबो बियो फोथायजाग्रायैनो थायो। मानोना बियो गावखौ फोलानो हाया। नोंसोरो गावसोरनि मानसिफोरनो बेखौ गोसोखांहोदो आरो इसोरनि सिगाङाव गोख्रैनो साबधान खालाम। बिसोरो नंबां जाबां बाथ्राफोरखौ लानानै बादि दाहोज्लायथों। बेफोरो मोजांनि थाखाय नङा, नाथाय खोनासंग्राफोरखौ गाज्रि खालामो। गावनि मावनायाव लाजिनाङै आरो फोरोंनायाव गोरोन्थि जायै इसोरजों हामजाजानाय सासे मानसि जादो। इनाय आरो नंबां जाबां बाथ्राफोर सानज्रायनायनिफ्राय गोजानाव था। मानोना बेफोरबायदि बाथ्राजों मानसिफ्रा इसोरनिफ्राय जानलाङो।